खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जयन्त मल्ल बरुवाया आसाम जब पर्टेल बेखेवदों। कमल कुमार मेडिखौ आम आदमी पार्टीनिफ्राय होखारबाय। आइएसबिटिआव 12 लाख बेसेननि हेर'इन जब्द। हजायाव बिजेपि दैदेनगिरिजों लोगोसे सा 6 सुबुङा उन्दैसा लांखारनाय दायाव हमजादों। पर्बत जरायाव नोरजिया उन्दैसाफोरनो गोनां जानाय मुवा बेसाद रानदों। डक्टर तुलिराम रंहां आरो थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एफा इटसानि सावरायनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। स्किल्स एमप्लयमेन्ट आरो एन्टारप्रेनारशिप बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया आसाम जब पर्टेल बेखेवबाय। मैया मंगलबारखालि गुवाहाटी नोगोरमानि गरसुक खथाबारियाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सुंदयै ASDMनि मावख'आव बानजायनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम जब पर्टेलखौ बेखेवदों। जयन्त मल्ल बरुवाया कामाख्या आरो पल्टन बाजार ओनसोलनि सा 100 हटेल स्टाफखौ फोरोंथाय होनाय आरो newkuri.comनि मदद होनायाव आसाम जब पर्टेलखौ अफिसियेलि बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया newkuri.comनि मदद होनायाव आसाम जब पर्टेलखौ बेखेवनाय हाबाफारियाव newkuri.comखौ आसाम सोरखारजों गोरोबथा खालामनानै साख्रि नागिरगासिनो थानाय आसामनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे एप्रोप्रिएट प्लेटफर्म होनायनि थाखाय साबायखर होयो। आम आदमी पार्टीनिफ्राय होखारबाय कमल कुमार मेडिखौ। कंग्रेस नागारनानै आम आदमी पार्टीआव जयेन जानाय कमल कुमार मेडिखौ दोलोनिफ्राय होखारबाय। आम आदमी पार्टीनि रायजोआरि गाहाय मावख'निफ्राय गांसे उदां लाइजाम फोसावनानै कमल कुमार मेडिखौ दोलोनिफ्राय होखारदों। दोलोनि हेंथा हाबा मावनायनि थाखाय कमल कुमार मेडिखौ दोलोनिफ्राय होखारनाय जादों होननानै उदां लाइजामाव रोखायै मख'दों। मख'नो गोनांदि बियाब दाफामनायखौ लानानै रायजोनि राजखान्थिया दुंहाव आरो गुलाय गुजाय थासारि सोमजिनायनि गेजेराव साथाम गगयखौ थांखिनानै कमल कुमार मेडिया अजद गोनां बाथ्रा बुंदोंमोन। खौरां बिजोंनि सिगाङाव साथाम गगयखौ गोख्रों रावजों सोंखारिनाय आरो आहम हारिनि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होनायनि उनाव तेजपुराव खुंनाय रायजोआरि मावफुं आफादाव निमाहा बिदोंमोनब्लाबो फेसबुकआव साथाम गगयखौ लानानै अजद गोनां बाथ्रा लिरफिनदोंमोन। ओरैहाय दोलोनि हेंथायै बेबायदि अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय आम आदमी पार्टीनि रायजोआरि आफादगिरि डक्टर भबेश चौधुरीया गोख्रैनो गोहोम गोग्लैनाय बायदियै कमल कुमार मेडिखौ दोलोनिफ्राय एरख'यो। बबेखानि बे बिथांखिनि सायाव जोबथा थांखि लानो थाखाय आफादगिरि डक्टर भबेश चौधुरीया दोलोनि पलिसि बानायग्रा कमिटिनो लाइजाम दैथायहरदों होननानैबो मिथिनो हादों। गुवाहाटी नोगोरमायाव फिन गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। गुवाहाटी आइएसबिटिनिफ्राय हमनो हादों गोबांथार बिबांनि हेर'इन। मिथिनो हानाय बायदिब्ला कामरुप पुलिसा दिनै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो आइएसबिटिआव सिग्रोमनानै 10 पेकेट हेर'इन जब्द खालामनो हादों। जब्द खालामनो हानाय हेर'इननि लिरथाया गासै 150 ग्राम। बबेखानि आइएसबिटिआव जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 12 लाख रां जागोन होननानैबो पुलिसा बुंदों। रिपर्ट बायदिब्ला हमनो हानाय हेर'इनजों लोगोसे लोब्बा थानायनि अजदाव पुलिसा साथाम ड्राग्स पेडलारखौबो हमनो हादों आरो हमजानाय साथाम ड्राग्स पेडलारखौ अरुणाचल प्रदेशनि किस गामलिन, थमास डायेटी आरो गहपुरनि राम सुब्बा होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा साथामबो ड्राग्स पेडलारखौ कामरुप पुलिसा जेरा खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। हजायाव उन्दैसा लांखारनाय जाथाया सोराङाव फैदों। पुलिसा सा 6 सुबुंखौ हमनायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला हजायाव उन्दैसा लांखारनायनि दायाव पुलिसा दिनै हजायनि मराजारनिफ्राय सासे बिजेपि दैदेनगिरि आरो सासे आइजोजों लोगोसे सा 6 सुबुंखौ हमदों। उन्दैसा लांखारनायनि दायाव हमजानाय सा 6 सुबुंखौ फारियै बिलालुद्दिन, अफजल उद्दिन, नासिर हुसैन, आब्दुल करिम, आजमल हुसैन आरो पारबिना बेगम होननानै सिनायथिनो हादों।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनि गेजेराव पारबिना बेगमखौ उन्दैसा लांखारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि आब्दुल करिमा जनाय बिजेपिनि सासे दैदेनगिरि होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर गासैबो सा 6 सुबुंखौ हजाइनि शंकरदेव नगरनि बिजिरसालियाव हाजिर खालामो, जेराव बिजिरसालिया गाहाय दायनिगिरि पारबिना बेगम आरो बिनि फंबाय आजमल हुसैनखौ जेरा खालामनायनि थाखाय पुलिस जिम्मायाव हरो आरो गुबुन 4 दायनिगिरिखौ जुडिशियेल कास्टडियाव हरनानै जोबथेसालियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि दुथांफोरनि हानजाया मराजारनि सासे उन्दै हिनजावसाखौ साख्रिनि रादाय होनानै गावसिनि जिआव फोनांदोंमोन आरो उनावहाय दिल्लीनि मोनसे देहा फाहामसालिनि रेकेटआव फानहरदोंमोन। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय परबतजरा महकुमायाव देहायारि नोरजिया उन्दैसाफोरनो गोनां जानाय मुवा बेसाद राननानै मदद होदों। परबतजरायाव खुंनाय महकुमायारि थाखोनि हाबाफारियाव बिटिआरनि इएम रेवरेवा नार्जिनारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै देहायारि नोरजिया उन्दैसाफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय गोनां जानाय मुवा बेसादफोर राननानै होदों। बे हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। मिथिनो हानाय बायदिब्ला देहायारि नोरजिया उन्दैसाफोरनि गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ होनानै मदद खालामनायनि थांखियै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलेराम रंहां आरो थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम एबा इडसानि गेजेराव मंगलबारखालि मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनाय जानानै थाङो। सावरायनाय समाव थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इडसानिफ्राय मोननै दाबिनि मोनसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। सावरायनाय समाव थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इडसानिफ्राय आथिखाल भारतनि मानिनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि हादरारि सोलोंथाइ खान्थि 2022 गेजेरजों कार्बि बिमाखौ थाखो 8 सिम, टिवा बिमा रावखौ थाखो 5 सिम सोलोंथाइनि बिजों महरै गनायथि होनो थाखाय 6थि फारिनि कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि मावफुं आफादनि जथुम्मायाव थांखि आजावनानै गनायथि होनानै आसाम सरकारनि खाथियाव थांखि दैथायहरनो थाखाय खावलायनाय जायो। सावरायनाय समाव कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलेराम रंहां बिथाङा फैगौ सप्तासेनि गेजेराव मावफुं आफादनि जथुम्मायाव थांखि आजावनानै गनायथि होनाय जागोन आरो गेदेमा रायजो बेंगिरिनि गनायथिनि थाखाय आसाम सरकारनिसिम दैथायहरनाय जागोन होननानै खोथा होयो। बेजों लोगोसेनो खम साननि गेजेरावनो थागिबि जनजाति साहित्य सभा आसाम इडसानि ओनसोलारि मावख' लुफुंनो थाखाय दिपु नोगोरनि साखाथियाव 10 बिघा हा होनाय जागोन होननानै खोथा होयो। बेनि थाखाय थाबैनो हाखौ थि खालामनो थाखाय हा बिफाननि मावफुं सोद्रोमाखौ बिथोन होयो। लोगोसेनो हा थि जानायनि उनावनो ओनसोलारि मावख' लुनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनायनि राहा लानाय जागोन होननानैबो खोथा होयो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।